बाय आंनि मुङा सन्जिता बसुमतारी आङो तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गरेस्वरनि दिनै आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो आं दिनै गोजोननाय मोनदों आरो गिबियावनो BTC गभर्नमेन्टखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरो आङो 2023 मायथाइयाव BTC गभर्नमेन्टआ खुंनाय जि टेट आनजाद बेवहाय आं उथ्रिसारनो हादोंमोन LP आरो ME मोननैयावबो आं उथ्रिसारनो हादोंमोन आरो थांनाय नैबे 2024 नि 22 आगस्टनि बेवहाय जि एपइन्टमेन्ट होबाय बेवहाय आङो LP स्कुलनि एबा गुदि फरायसालिनि आङो थिसनथाइखौ मोननो हादों होननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो आङो 23 आगस्टआव अलरेडि जइनबो जाबाय बे समाव आङो गिबियावनो BTC गभर्नमेन्टखौ गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरो आरो लोगोसेयैनो BTC गभर्नमेन्टनि CM बिथां मानगोनां रमद बर'न सार बिथांखौ माने गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरो बिथांमोना मेरिट बेसिसआव सायख'नानै थिसनथाइखौ होनायनि थाखाय बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। नैबे समाव जोङो माखासे खौरां बिजोङाव जों नुनो मोनदों जिहेथु एपइन्टमेन्ट राननायनि बेलायाव बेले बेजे सोमजिदों होननानै बे बिथिङाव नोंथाङा मा बुङो? बे बिथिङाव आंनिफ्राय बेखौनो बुंनो सानोदि दा बिथांमोना मेरिट बेसिसआव माने सायख'नानैसो माने थिसनथाइखौ होदों आरो जोङो जोंनिफ्राय थाइसेबो बेबायदि रां होनानै माने होनो मोनाखै आरो जोङो दा बिथांमोना माने लिगेलि सायख'दों बिनि थाखाय बिथांमोननिसिम माने रोजा रोजा साबायखरखौ बावहरो दा बुंदों माने माखासे बेले बेजे सिङाव माखासे माबा दङ होननानै नाथाय जों बेबायदि मोनाखै आंनि फारसेनिफ्राय आरो जोंथ' ओरैनो दुखिया गोरिब न'खरनिफ्राय दा जों बेबायदि रां होनो हानाय जोंनाव गोहोबो गैया दा बिथांमोना ओंखायनो थाइसेबो बेबायदि रां लायालासेनो जोंनो थिसनथाइखौ होदों बिनि थाखाय माने गोसो गोरबोनिफ्राय BTC गभर्नमेन्टखौ साबायखर बावहरो आरो बेजों लोगोसे जोंनि BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां रमद बर'न सार बिथां आरो गासैबो EM MCLA सार बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय स्पेसियेलि माने साबायखरखौ बावहरनाय थाबाय।